थथिएम अम सोराय मा गंगा देबि जय शिव सम्भ भलेनाथ। ओमफ्राय माने जायगायाव सफैबाय आरो ना दा फंबाय जोंना नागिरबायबो। ओमफ्राय ओरैजाय थेबा फंबाय, ओमफ्राय ओरैजाय नालि जारखान, ओमफ्राय ओरै रामफुलबिरि आरो ना। ओमफ्राय माने ना माबायाहाय नालि जारखानाहाय बोरला खागासिनो आरो ना। फाग्ला थाबखा ये जागोनसो नाया गावनो रोङाबा बोरलाजोंसो मानसिखौसो उल्था गावगोन आङो। आदसा। जालायबाय सिस्टेम। आदसा, एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरा गिबि गिबियावनो गोसो गैयाबाबो नैबे मा होनोमोनलाय, दाथ' आं बुंथ'ला, जिखुनु गोसो गोथारै खनसे बराय हरग्रानो जाबाय आरो ना। नुखाबाय मानसिफ्रा मा लादों, माने दसखौ सेरनो नाङा आरो ना, नोङो माने मोदानगोन आरो ना नायग्राफोरनाव। माने आं देखायदोंसो आरो ना नोंखौ। आं दा जेनेबा ना दाननायनि सिगां नोंखौ टेस्ट नायनाय, टेस्ट ड्राइभ मा होनो बेखौ। माने जों दा माने ना दानहैनो नागिरबाय आरो ना, माने मा मागुर ना गोरि माबोरै माबोरै मोनो। जोंथिंथ' बिराद गिदिर गिदिर मोनो नालाय, ओमफ्राय नायलांदो। बुंनांबावला नालाय, एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा बुजिजोबखाबाय जोंखौ। बुजिजोबखायो, बुजिजोबनाय मिथिखायो आं। जायखिजाया नायलांल' आरो ना। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम, गोसो गोथारै गाव सिबना हो आरो ना। आं नोंसिनि कमेन्टल' नाय नङा, नायो आं, फरायो आरो ना। माने रिप्लायसो होनो हाया, गाज्रि मोननाङा बेफोरखौ। माने जों देनजार देनजार सुख्लाजोबगोन, बोरला लाबाय, जाख्रा लाबाय, सिखा खंखाइ लाबाय, बेखौ सिखाजों दानसोबजोबगोन, बेनो बांसिन दानगोन दा। होमबा नायलांदो ना मा होनो, चलो। थथिएम अम सोराय मा गंगा देबि जय शिव सम्भ भलेनाथ। ओमफ्राय माने जायगायाव सफैबाय आरो ना दा फंबाय जोंना नागिरबायबो। ओमफ्राय ओरैजाय थेबा फंबाय, ओमफ्राय ओरैजाय नालि जारखान, ओमफ्राय ओरै रामफुलबिरि आरो ना। ओमफ्राय माने ना माबायाहाय नालि जारखानाहाय बोरला खागासिनो आरो ना। फाग्ला थाबखा ये जागोनसो नाया गावनो रोङाबा बोरलाजोंसो मानसिखौसो उल्था गावगोन आङो। जोंना फंबाय सुरु जाहांबायबो, हो लागाय देसावजोबलै आरो बेना फाग्लासो दे, आखाया देबानो नांलाजोबो। नै जाहांबायबो, माबैलाय लागाव खावैसोबाव। मोजांसो मोजां ओइ बिराद बोरैबा खबायाव गनांगौबानो हैथ थेफा दिनै जिउआ थांबाय होननानै सानना लाखा। खबायाव गनांगौबा फाग्लासोखा मानसिया, बिदा गोनां नालाय। एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर मिथिखाया होमबा मानसिखौहाय फाग्ला धरमनिसो आइखौनो देबानो नाङो, देबानो नाङो, फाग्ला जरासो आइखौनो मानसिया। र' दा नुबावगोन आरो ना, माने लासै लासैनो नायलांबाय थारबाय आरो ना। दासो बने माने बनेयावनो जाथ्राखान खावै लागायखाबाय आरो ना। मागुर मागुर मागुर, दे दे दे, दिसुम दिसुम दिसुम, नायनानै देखा खेबसेनो ओरै मावलांबाय, ओरै एले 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 हाबबाय, नेबाय थांबाय। ओं र' एले एले बेहाय नायनानै देदो मोजाङै एलानानै। नाङासो, नांजोबसो नांबाय गलांबाय ना। अखा माखो ना मागुर? बिदोंथ' आं बिगोन। नांबाय आय' जोंना नालि जारखानसोबाव मिथिबाय ना मागुर सुग्राया लागाव। सिंगि बालेर। सिंगि बालेरसोबाव नै बनेयावनो अखा मोजांसो गावजागोनबो आंनि दाय गैया होनखायो बाबु। वाब मानसिखौ नायदोना आइखौनबो जगदै नुखायो बिमाबो ना सुनायसै नालाय, रोंगौलै बेबो खम नङा आइखौनो जानायाव। नै फंबाय मासे हो माथो बोरो थेफा खनफैयो नाया नै आजां गाजांलै। नैलै बेलाय बेलाय नै दावलाबायबाय, नै बेलाय नै बेलाय नै बेनो आरो बोरैबा गगोन दि दि दिल' मारै बेना देबा नाङो, देबा नाङोलै, खुनु खोथा गैया। नोङो सुनो हाया आरो बेखौ नों मानसि नांबावगौ आरो ना, मानसि नङालै बे। लागाय खुनु खोथा गैया, देबा नाङो, देबा नाङोलै, फाग्लासो सोग्राया सोगासिनोसो आरो बोरैबा गगोन, खुनु खोथा गैया। आं देखायना होग्राल'लै, खोथा गैया। बेजोंनो दा बोथिसे लाब्रा बद जाहैनोसैलाय ना मा होनो फंबाय? बेफोरसो मागोना खाथिदों, खाथिबाय नालाय मोनबाय आरो मा बेलाय गासिनो दे नुवा हसिया ना देनायसैलै बे नांगोन फालाय बे थालाबायनोबो हानाय थिग गैया, फाग्ला दरनिसो दै नोंबो गैलादां दे उरायलांबायदां नाखौ सिन्थायनो गारलाबायो खोमा माखौरा। आइखौ नायलाय बेसेबा गिदिर गिदिर नाफ्रानो बोरियावनो थाफैजोबो नै, मा होननो खबाव सोगासिनोसो बे रामफल बिला मा खालामदों ना खन लाबोदों ने मानसिखौ। दालाय खना मा? माथो दासो ख्रि ख्रि जाहांदों नै, मोनबावगोन र' लागाय माथो जालायबाय नै आथिं गोरि बोरायरायबावसो दि हो नाया नाया खिन्थु गिदिरजोब जायो रायजोफोर, मबाइलावसो फिसा नुयो, गैयाबाबो आथिंबो फवासेनि जख' उफाय माथो लागाव आइखौनो देबानो नाङो, देबानो नाङो आलदालै सयथिबो। आं मानिबायलै फंबाय नोंखौ, आसरितसो मोनखायो आं आइखौनोबो माने खुनु बुंनांखाया आरो ना। एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर नाफ्राबो आजां गाजां मा जानो मा लोंनो है दा होनसै आइखौनोबो माने दाबो मागुर ओंखारनायनि टाइम जाथ'वाखै आरो ना। मागुर ओंखारबाथ' दा जागोन, मागुरखौबो मोनथ'वाखै, दा मोनगोन र' सिन्था खालामनांगौ गैया। जालायबाय नामा फंबाय? ओइ आइखौ होबा नाङो नै ना खावैसोबाव बोरो मजालै आइखौनोबो हैस मानिनांगौलै नोंखौ बिमाबो नैबेसोरखौथ' मा ओरैनो लाग्राल'सो लाग्राल'सोखा जेबो गैखाया नै फाग्लाथ' रामफुल बिल नालाय, रामफुल बिल जेबो गैखाया आरो नालि जारखान बाब नाहरदो हाजोनियानो हाया आइखौनो मानसिया आइखौनोबो र' लासै देसो दे दे हो हो होलायबायलै नोंनो जोबसै बा बा नोंनो फंबाय नोंनो ओइ। बेफोरसो आंनि मानसि, आं जानला मानसिखौ लाफाया होनना मिथिखायानो। नंगौ नोंसोरो आसरितसो। दोनखानाय बायदिसो नंगोन। ओजों नाया गोथां गोथां देजोबनायसै आरोना। ना हरदों नों सासे जारखाना देबाबो मोनजाया आथिंबो ना। ना फिसायानो नाङालै आंनाव। रोङाफ्रामा बेनोसै सिबुगाय जाख्रा लालायबावनाय। गासिन गासिना हमलायखो ना मालायखो सर' जाबायलै नोंहा गासिना हमलाग्रा। नै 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 नोङो बेनोलायनो ना ना देग्रा फाग्लाखौ जाख्रा अहेबाव सुनानैसो बिबौखौ लंला बारहरदोलै ब्रा। देना मोनलाय गाना मोनलाय आं हालालै नोंखौ आइखोमबो बबे बबे एंगेलजों आइयै गोरैसोलायबाव नै इयो लाग्रा होदोलै मेंखानायावनो थाब थाब होफैनांगौ मिथिबाय। मानसिया बेसेबां स्पिड ना देदों नुवाखै नामा नोंलाय? बुरजा मोनबा सिनफिनगोन बेखौ। माथो नों बाहागोआ खम गोलैगोन बाबु होनखाबाय आङो। दा ह दै सिङाव दं नायाहाय लागायदो देदो देदे हो देबानो नाङो देबानो नाङो जावलिया गोनांसो। एखायनो मानसियाहाय माने नाया लान्जायावसो नांबाय आरोना खारबाय खोमा जालायबायदांलै बिमाबो। जाबाय। जबाय। जवाखै। ए बोरो थेफा मनाया येत खबाइजों खबाइसे खालामग्रोनानैसो मनायाव मनासे लानो होनबाय नै सौदो मनायाव। सौगोनलां। बेसेनानै सौजाबासो दुब होनलायलायनायनि। फाग्ला मेगना सिनाया नामा नोंहा? नाखौ नुवा आइखोनबो बे फंबायजों हायालै नों होनखायो। ओइ नुबाय नों आइखोन बे नायबा नुयो नायलाय नों नोंहा मा साइसनि ओमफ्राय नायनाया जाख्राजोंखि आइखोन ना थांग्रो सेरें सुनानै आं सोर जाखो होनलायदोलै इदि दिदुदुलि बेखौलाय मा नायबाय थाखो? नांदोंना नाङाखैलै ना? आंथ' नुवासै बेसे गिदिरमोन बे जाब्रायावनो दं बे बारसिन। थसा लाहरथ' रामफोर बे ब्लां ब्लांसोथ' नाया हाबग्रासो बे सिंजोंहाय गोग्रोमना माथो जादों फाग्लासोलै आइखौ हमबानो मोनो। आयौ बोरायरायखा आइखौ सिलाक जालाजोबनाय थसा दै जाफोनां रामफल बिल गोदोनायाव बाथुखालायनाय जेबो खामानि गैखाया। आइखौ हमथे फिसौ बारबा जागोनसो मिथिबाय नों। सहाय हायै सौगोन आं दा। सबाइ सौग्राबो दंबावोसो थ' होनलायखाबायलै बोरो बरियाब्रा आं खोन्थानाय मजालै आइखौ माव माव जाफुंबाय लोखा जेबो खामानि गैया दैखौसो सिगां सिगां आवग्लायनाय फाग्ला नुबाय नों नाखौनो गारबोजोबो आइखौबो उनाव थाग्रा मानसियासो नुलायबाय जोलैनि हांगार नङाबा माथो बे मानसियालाय। आयै नै बिराद मोजां उन्दुनानै दं नङाबासो ना आरमिसो बेलाय बिराद मोजां सिमत उन्दुनानै दंखायो बैलाय हनै थाब सुफैदोलै खारगोनसो बोरलाजोंसो गावनो नागिरलायबाय नै गावखौ लखनसो मोनखो ना माखोब्रा राम मोनखो ना माखो बेखौ फोनां हायाबाथाय नों आइखोन दा ओंखारखासै दिनैनिफ्राय। नांबाय नांबाय thank you दि नै माबा गिथारनो बेना लागाय लागाय आयै हाग्रा हाबबाय ओइ आस्थे आस्थे नांगोन बे ओरै र' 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 आस्थे आस्थे हाग्राबाबो खुनु मिथिया आइखोन देसोमनायल' नांबायबो आइखोन मानिनांगौलै फंबायखौ नोंनो फंबाय नोंनो नोंनो देदो आंखौलाय मा लामा नायबाय थाखो नोंलाय आइखोन नुवाखै होनना देलाबायनायसो नांदोंफा बे होमबा गिदिर बोराय सिलाक जाबाय होदो माखौ बोखारखि बेफोर जानाय मानसि बाहायनो दं बियो बाहायनो दं जेराव गैया बे थैयाखै नामा होबाव खनसेबाव। ए आं सिखारबोगासिनो दे। ए नाङाखै नांबायब्रा बेलाय। ए सिनस्रियाव बेलाय जाबाय जाबाय नै बेलाय बेलाय बेलाय। हैद फाग्ला आन्दायलायजोब्बायसो आं दैखौ मावनानै। र' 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 आखाइजों आइया। गोरलै बेखौ अफिबावनां। जाबाय बे एबाराव बे थांबाय सिन्न' जाहैबाय बे मस्ला गायखोन नायलाय नों आजावग्राया मालायनि मोनबा जाग्रा नुखायो बिमाबो मानसि नङालै बे देसोमलै आयौ मानो खारहोबाय थाखोब्रा थब्ल'ला होलायबायसोलै एद बेयावनो दं बुस्थुआ लासै एरलाबना नायदे लासै एरलाबगोर एरलाबबा नुखायो जेबो खोथा गैया आइखोनबो एरलाब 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 बेहायनो बिराद मोजां सिमुद बिसिना सादोर लालायनानै बनानै उन्दुनानै दं बे आइखोनबो। आंहासो जालायलाङासै नैबेखौ एरला हरबाव नै नैबेखौ बहाय एरलाखोनलाय माथो बेयावनो दं बियो बाहायनो दंथारो। आंनि मानसिखाथारलै आइखोन हमबानो मोनो बोराय बोराय मा जोबदों होबा नाङो आइखोन नायलाय गोरलैबाबो बासाया बेजों फिथिख्रिबाबो आलदालै नों मानसि आइखोनबो बालायावसो एरसोखाबायलै होखा होलांबायसो नालै बेबो नङाबो जानो हागौना थिग गैया बेनो होदो होदो दे नांखाना नांजालै आइखोन दैया बेसेबा गोथौ आइखोनबो बबे जिल्लायाव थांखोलै भगबानसो मिथिगोन। आइया थस बावबाय थायोलै सिथोबसो। बनि जाबाय आरोना रायजोफोर माने मागुरखौनो लागायबाय आं नै सिथोबनि। मजा मल मल जागोन जों बिमाबो। माने नैबे हाग्रायाव थाखुमायो आरोना मागुराहाय, माने बिदि बिराद स्रोद स्रोद फैयो आरोना। एकदमबारे आं दं नंखाथारदोंमोन, बिराद बरियाखा जायगाया। आं मागुर मासे मोननाय लोगो लोगो नायदों, मानसिफ्रा मा लोब लोब फैदों। लबिजा बारा।